गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। रंगिना बर'आ मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावार मेगा अडिशनाव सेलेक्ट जानो हाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पुब कुसुकाटा गामिनि समल बर' आरो रश्मि बर'नि अनसुलि फिसा हिन्जावसा 10 बोसोर बैसोनि बिएन एकाडेमि गान्धीबारनि फरायसुलि रंगिना बर'आ मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावार मेगा अडिशनाव सेलेक्ट जानो हाबाय। राजा देबजित बसुमतारी आरो रश्मि चौधुरीया 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय। देग्लाय 2022 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ सानस्रिनि मधुरा मुंनि खन्थाइ बिजाबनि थाखाय बाक्सा जिल्लानि बरमा आलोकजारनि थागिबि मतातुलि गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि रश्मि चौधुरीया मोननो हादों। गुबुन फारसे साहित्य एकाडेमिनि राव दानस्लाय बिजाबनि आयदायाव चिरां जिल्लानि राजा देबजित बसुमतारीया काबुलिवालानि बाङालि बिजि मुंनि राव सोलायनाय बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। मख'जाथावदि राजा देबजित बसुमतारी बिथाङा सस्मिता बन्ध'पाध्यायनि सल'मा बिजाब काबुलिवाला बाङालि मुंनि बिजाबखौ बर' रावाव दानस्लायदोंमोन। बर' आइजोनि दख'ना गलानि गासिबो दख'नाखौ सिखाव खावना लांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानानि बेंखनाव थानाय बर' फोथार बाजारनि रिमिना बसुमतारी गंसे फिसा दख'ना गलायाव सेन्देल आरो गोबां रोखोमनि मुवानि गंसे गला बिगोमानि गलायाव सासे दुथां आखुनि सिखावा गासिबो गलानि दख'नाखौ खनना लांदों। दख'ना गला बिगोमा रिमिना बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला फ्राय 2 लाखनिबो बारा दख'ना ब्लाउस जोमखौ सिखाव खावना लांदों। गसाइगाव सोहोरनि साहा थानाय हाब्रुबिलनि कमिउनिटि नब्लङाव दिनै गसाइगाव जिल्ला अल बड' सिनियर सिटिजेन फरामखौ गसाइगाव ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि सानसुमा सिनियर सोद्रोमाफोरखौ लानानै गसाइगाव जिल्ला अल बड' सिनियर सिटिजेन फरामखौ गासै 23 सोद्रोमा सायख'नानै दाफुंना लानाय जायो। लोगोसे बे आफादनि गोदान आफादगिरि हिसाबै फरेस्ट ब्रह्म आरो नेहाथारि हिसाबै जगत दिपेन्द्र ब्रह्मखौ सायख'नाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल सिंह एबा सजल फाउन्डेसननि बिगोमा सजल सिंह बिथाङा सजल फाउन्डेसननि बानजायनायजों दिनै 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय फायरेगुरि पिएचटिसिनि बेन्दों गोग्लैनाय गुबुन गुबुन गामिनि गोबां गोरिब दुखिया नखरनि आइजोफोरनो गुबुन गुबुन बोसोराव होबोनाय बायदिनो देग्लायबो गोजां बोथोरजों आरो गोथार क्रिसमास फोरबोजों लोब्बा लाखिनानै गासै 1650 आइजोफोरनो गानग्रा सारि आरो कम्बल राननानै होदों। ग्रेटार डालिगाउन आनएमप्लयड एस'सिएशननि बानजायनायाव बंगाइगाव रिफाइनारि हाबग्रा गेट मोखाङाव 3 घन्टा धर्ना हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव डालिगाव ओनसोलनि लाइमोनफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै ओनसोलनि बेकार थानाय लाइमोनफोरा गावसोरनि माखासे मोनथाय आरो सुबिदाफोरखौ मोननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बिथांमोननि गुबै दाबिफोरा जादों केजुएल साख्रि आरो आइएसएलनि गोबां साख्रिफोराव लोगोसे डालिगाव ओनसोलनि बेकार लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिफानाव साख्रियाव थिसननो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। फावखुंग्रि उर्फि जावेदखौ जिनाहारि खालामनो आरो भुटाननो हुमखि होग्रा दुथां सुबुं नुबिनगिरिखौ गुरगाव पुलिसआ खाबाय। खौरांनि बायदिब्ला दुथां नुबिनगिरिनि हेंथायै पुलिसआ सेक्सन 354A सेक्सुएल हारासमेन्ट, 354T स्टकिं, 509, 506 क्रिमिनेल इन्टिमिडेशन आरो IT एक्टनि गेजेरजों एफआइआर थिसननायाव दायनिगिरिखौ खानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेरगावआव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। उदालगुरि जिल्लानि 32 नं बेरगाव बिटिसि बियाबनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गावनि बियाबनि सिङाव थानाय गं 14 पिएचडिसिनि गासै रायजो राजाफोरनि मदद जानाय बायदि मेगनजों एसेल' नुनाय बेरामिफोरखौ बेसेन नाङै मेगननि फाहामथाय आरो ससमा होनानै जिउआव मदद जानाय बायदि खाबु खालामनो हाबाफारि बानजायदों। बेरगाव बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोम पिएचडिसिआव सानसे मेगननि आनजाद आरो एसेल' बेसेनाव ससमा होनाय हाबाफारियाव एम दावबायसा बर'आ आधार कार्ड पिएचडिसिनि सिङाव दिनै नुजाथिना सुलाद लायो आरो गासै हारि माहारि धोरोम राव दोलो एना एनि फारागथि लाखियाजासे बे खाबुखौ लानो बयखौबो आवगायबोनो खावलायो आरो जायफोरनि मेगननि बेरामा बांद्राय बिथांमोनखौ गोजौ फाहामथायनि थाखाय राहा लानाय जागोन होनना बुंफोरो एम दावबायसा बर' बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि गंसे दालांनि सिङाव आखाइजों बानायनाय मोनद' बमाफोर मोनदों। बे बमाखौ सोर बानायदों बेखौ मिथिनो मोनाखै। दायो बिनि सायाव पुलिसआ संनागासिनो दं होनना मिथिनो मोनदों। लोगोसे क'क्राझार पुलिस थानानै 100 मिटार जानथायाव पिस्तल बोखांदों। गोजोननि नोगोर क'क्राझार सोहोरनि गोजाम फ्लाइअभार ट्राफिक पइन्टआव पिस्तल बोखांदों। बिनि सायावबो पुलिसआ संनागासिनो दङ।